Good evening लोगोफोर. Good evening लोगोफोर. मैया आं बुंनाय लेखायै दिनै YouTubeआव नोंथांमोनजों FMD बेरामनि सायाव सावरायनो फैबाय. सतीश बर'. हेल'. मोजां नांबाय सतीश सालानि. FMD बेरामनि सायाव जों दिनै गुवारै सावरायगोन. एसे आरो खैजोनमाना एसे लाइनाव फैबावथों. सासे फैबावबाय. गुड इभिनिं. बर' रावावनो दिनै सावरायगोन जोङो FMD बेरामनि सायाव खुला भाबै. जों गासिबो आबादारिसो दे. दान्दिसे सम एसे नेथ'. आरो कुइसनफोर सोङोबा सोंना दोनखानो हागोन दे जोंनिया लोगोफोरना. कमेन्टआव होना दोन. कमेन्टआव. गुड इभिनिं मिजिंसा सरगियारि. गुड इभिनिं. साखाथियाव मोनसे मेला दं. एसे हारला जागोन, एसे दावराव जागोन. थेवब्लाबो मोजां खोनादों खोनायाखै नोंथांमोना एसे बुंब्लानो जाबाय दे. सानैसो फैबावथों. बारा जों नेबाय थाया. 2 मिनिटनि उनाव आङो जागायनोसै. आच्छा देलाय नोंथांमोना बोरमा फिदोंना फियाखै बर्तमान देलाय बुंनायसाय. कमेन्टआव बुं दे. कमेन्टआव लिरना हो.
बर्तमान बोरमा फिदोंना फियाखै नोंथांमोना मोननैसो खोथाखौ आं गिबियाव खोन्थागोरनो दे आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनसे कृषि बिगियान केन्द्रनिफ्राय 5 डेनि मोनसे ट्रेनिं जागोन सानबानि थाखाय स' जायफोर ट्रेनिं लानो गोसो गुदुं बे खैदिनमाननि गेजेराव बे खैदिनमान नङा नोंथाङा गाबोननो आंखौ इमिडियेट खबर लाफै ट्रेनिंआ जागोन डिमाकुसि ओनसोलावहाय जायफ्रा लानो गोसो गुदुं दङ आंनियाव फै नामखौ होफै आधार कार्डजों लोगोसे 22 तारिखआव जागोन ट्रेनिंआ अनलि 25 पजिशनल' मानसि बेवहाय लानाय जागोन ट्रेनिंआवहाय थ' जोबोद स्पेसियेल जागोन साइन्टिस्टफोरा फैनानै गावसोरनो फोरोंफैगोन आं जायगाखौ थि खालामाखै जायखिजाया जायगाखौ आं मोजां मोनसे जायगायाव थि खालामगोन गावनिनो ओनसोलनि जायगायावनो ट्रेनिं जागोन हिसाबै जोंनि डिमाकुसि ओनसोलनि मानसिफ्रा आंखौ जगाजग खालामनो हागोन जोंहा सिटिसा 10था दं वाव जोबोद मोजां ओमफ्राय जोंसा फिसिनाया आदसा फिसिनाया फिसियाखै जेबो नङा थ' जेन हक आङो सावरायनोसै माला गुबुनफ्रा सम मोनथ'वाखै खोमा आरो जेब्ला सम मोनगोन बिथांमोना नायगोन जिन हक जोङो मोननैसो खोथा बुंग्रोनो आं जिहेतु फिथ'आखै दोङो बेवहाय जिहेतु लाइफआव नोंथांमोनजों आं दं हिसाबै आं बुंग्रोनो जे मासे बोरमा फियोब्ला अर्थात पेटेल बा सिर'हि मासे बोरमा बिमानिफ्राय बोसोराव 40,000सिम फैसा मोनो आं बेखौ गिबियाव बुंग्रोबाय मासे बोरमा बिमानिफ्राय बोसोराव 40,000 फैसा मोनो लोगोफोर आरो बे बोरमाया पेटेल सिर'हि जमुनापुरि माने गोदोर जात जानांगोन ओंखायनो बोरै जों 40,000 मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो ग्रोब ग्रोब सावरायलांबाय थागोन खोन्थालांबाय थागोन दा जोंनि गुबै टपिकआ खिन्थु एफएमडि बेरामनि सायावसो दे आं खामायखौसो बुंग्रोनो जोङो मोननै पारपस जोङो गाइखेरनि बेबहाय मोनसे खालामनो हायो बोरमा आबाद खालामनानै गाइखेरनि बेबहाया पार लिटाराव गुबुन स्टेटआव 450निफ्राय 500 गुबुन फारसे मिट पारपस बेदर पारपसाव जोङो जोंनि नर्थ इस्टआव मोननाय जायखौ जों ब्लेक बेंगल होननानै बुङो जायखौ जोङो आसाम हिल होननानै बुङो माने लकेल बोरमा बेखौ साइन्टिफिक नाम ब्लेक बेंगल आसाम हिल होनो थ' बे बोरमाखौ जोङो बोसोरसे फियोब्लासो 10-12 हाजार मोनगोन मासे बोरमा बिमानिफ्राय थ' जोबोद खम फैसा आरो जों जुदि गोदोर जात फियोबा बोसोराव 40,000 खोथाया जाहैबाय मिट पारपसनि थाखाय नङा जोलै पारपसनि थाखाय बर्तमान जोबोद बेसेन दं 3निफ्राय 4 मान जानांगौ अब्लानो मासे बोरमा बिमा बायोब्ला दिनैनि तारिखआव 18-20 हाजार आरो जुदि फिसा बोरमाबा फान्था बोरमाबा 15,000 खौ मोनखाथारो फान्थि बोरमाबा 12-13 हाजार बिदिहाय मासे बोरमा बिमानिफ्राय बोसोराव खननै फिसा अब्ला खननै फिसानिफ्राय एभारेज माथाम मासे बिमानिफ्राय एभारेज बोसोराव माथाम फिसा मोनो थ' बेनो बाखि आं एफएमडि बेरामनि सायाव सावरायगोन आच्छा जोङो मैया सावरायदों दाखालिबो जों सावरायदों पिपिआर बेरामनि सायाव बोरमानि देहायाव जानाय सबसे गिदिर बेरामानो जाबाय पिपिआर नेक्स्ट जोङो दिनै सावरायनो गोनां एफएमडि माने फुट एन्ड माउथ डिसिज बोरमानि देहा आरो अमानियाव
मोसौनियाव, गरायनियाव, मैदेरनियाव जानाय सबसे गिलु बालु बेराम होननानै बुङोबा फुट एन्ड माउथ डिसिज। जाय बेमारनि समस्यानि समाधानखौ आं नोंथांमोननो खोन्थानो, गुबैयै एफएमडि बेमारनि आं लैखोनखौ खोन्थाग्रोगोन नोंथांमोन। एफएमडि बेरामनि लैखोन। एफएमडि बेमारनि लैखोन, बियो खुगायाव गाराय जायो। आं स्क्रिन शेयार खालामनो नाजागोन दे हा। आं स्क्रिन शेयार खालामनो नाजागोन। खुगायाव जोबोद गाज्रि गाराय जायो। आं नोंथांमोनखौ जाहाथे पिक्चाराव मोजां दिन्थिनो हानायफोरबायदि ट्राइ खालामो। आंबो खोब टेक्न'लजियाव एक्सपार्ट नङालै। नाजागोन हा। नोंथांमोनखौ आं जाहाथे बेस्ट दिन्थिनो हायो। जों सम सम माखासे बेरामनि सायाव बिदिनो सावरायबाय थागोन। बेखौ नायनानै ला। बे जाबाय एफएमडि, अर्थात फुट एन्ड माउथ डिसिज। गुबैयै दैज्लां बोथोराव जानाय सबसे गाज्रि आरो मुगैथाव बेराम। जाय गोदान आबादारिया एफएमडि बेमाराव जेब्ला सौग्रावगोन, अब्लानिया जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। हयज' खालामनो हाया जायो। खारन खुगायाव गारायनि दारा गांखि जानो हाया जायो। खुगायाव गाराय जायो, गांसो जानो हाया। उखैनाय मोनसे थायो। गुस्थिया गावस्रालाङो। गुस्थिया गावस्रालांनायनि दारा गांसोखौ अरोब्ला गुस्थिया दुखु मोनो, थै गयो, सालायाव सिथर जायो। थ' जोबोद खस्थ'। आरो बियो बेबायदि अबस्थायाव जुदि नोंथाङा फाहामथायनि राहा लायाब्ला खमैबो बियो सानबानिफ्राय सप्तासेनि गेजेराव। आरो बे गिलु बालु मुगैथाव थाम्फै बागोन। थाम्फै बाना बे बिदैया मोनसे एम्फौ, आरो बियो मोदोम सिङाव हाबलांगोन। मोदोमनि बाहागोखौ बिसोरो जाख्ल'गोन। हाथाया गगोन, सालायाव एम्फौ माने ओरैबायदि मुगैथाव खास्रि बिस्रि बे बेरामा जायो। आं लैखोनखौ बुंग्रोदों दे। बिनि उनाव बोरमाया हाइ टेम्पारेचाराव लोमजायो। बोरमाया हाइ टेम्पारेचाराव लोमजायो। मोदोमनि खोमोना गसंखाङो। गुबुन फारसे आइथें, अखा बोथोरनि गाज्रि लामाजों बा नोंथांनि फार्मनि थानाय थासारिया मोजां नङैनि थाखायबो एफएमडि बेरामा जागोन। आरो आइथें बाहागोआव बांसिन जागोन। थ' मोनसे खास्रि बिस्रि मुगैथाव बेराम। बे जाबाय एफएमडि बेमारनि। आं एफएमडि बेरामनि लैखोननि सायाव आङो आंनिनो मोनसे चेनेल, अर्थात बेवहाय थांनानै आं नोंथांमोननो दिन्थिनो। जाय पिक्चारखौ नोंथाङा नायोब्ला खोब मोजां बुजिगोन। बाखि माखासे बे आयदायाव आङो बुंनाय दङ। पिक्चार महराव आं नोंथांनो मोजां दिन्थिनो लुबैदों, जाहाथे बुजिखाथारो। बे भिडिअखौ नोंथाङा नाय।
मुगैथाव नोंथाङा दा बोरमानि सिम्पटमखौ नायदो आं बेनि उनाव बेनि फुरा फाहामथायनि राहाखौ आं मोजां फोरमायना होगोन बे जाबाय बे पटासखौ आङो मा खालामदों पटासियाम पारमेनेन्ट जायखौ जोङो भेटेनारियावबो मोनगोन आरो मानसिनि फार्मासियावबो मोनगोन पटासियाम पारमेनेन्ट बेखौ नोंथाङा हाफ लिटार आं दा नोंथांनो खोन्थाबाय फाहामथायनि राहा जों गोलाव खालामबाय थाया बेरामनि लयखनखौ आं बुंबाय ओमफ्राय फाहामथायनि राहा खोन्थागोन बेनि उनाव पारमेनेन्ट सलुसननि खोथाखौ आं रायज्लायगोन दा जुदि बेरामा जाखाबाय नोंथांनि फार्माव अब्ला नोंथाङा बेनि सिम्पटमखौ सिनायबाय दा जों सावरायदों फाहामथायनि राहा थ' पटासियामखौ नोंथाङा नैबायदि हाफ लिटार बथलाव बिदि हाफ लिटार बथलाव एसे एसे जास्ट मैगङाव बा मोनसे सायाव जेसेबांखिनि नोंथाङा संख्रि होगोन थिग बे धरननि बथल दैयाव एकदम बाहायबोल' पटासो एकदम एसे होब्लानो बे दैया गासै गोजा जागोन गलाब कालारनि बेखौ नोंथाङा डाइरेक्टनि बायदि खुगायाव सेरना होनो हायो उदै सिङाव एसे एनै थांब्लाबो जेबो जाया गिनो नाङा फुंनि आरो इभिनिं बेलासि मर्निं इभिनिं 2 टाइम नोंथाङा पटासजों मोजाङै गाराय बाहागो हयज' खालामनो हानांगोन जोबोद खासि बिसि मुगैथाव बेराम बियो अमानियावबो जायो बियो हाथीनियाव जायो बियो मैसौ दायो दायो नोंथाङा पटास होखांबाय नङा होमबा ने दा बे FMD नि पिक्चार बेफोरो किसुमान पटास होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव पिक्चाराव नुदों हालदै आरो मोनसे नुदों नोंथाङा संख्रि आरो मोनसे नुदों नोंथाङा मास्टार्ड अइल आं एक्सुअलि बिथिं नायनायनि रिजोना मोनसे मबाइल आं दोनदों हा आं जे लाइफआव फैदों बेखौ बेवहाय मोजाङै नुदोंना नुवाखै पिक्चारजों लोगोसे भइस बेफोरखौ आं एसे चेक खालामनो थाखाय बेखौबो एसे नायदों मानोना जेब्ला आं स्क्रिन शेयार खालामो नोंथांमोननो अब्लानिया पिक्चारा नोंथांमोना होनाय कमेन्टफोरखौ आं नुजोबा ओंखायनो आं एसे साहारा लादों आरो जिनहक हालदै संख्रि जानाय थाव मोनथाम इनग्रेडियेन्टखौ नोंथाङा मिक्स खालाम जेरै नोंथाङा बेवहाय नुदों बे धरननि मिक्स खालाम हा बेनिफ्राय मर्निं इभिनिं पटास होखांनानै बेखौ नोंथाङा होबाय था सानब्रैनिफ्राय सानबायाव बे बेरामा हामगोन सिन्था खालामनाङा आरो बे समयसानि समाधाना नोंथांनि न'आवनो दं संख्रिखौ बांद्राय होनाङा हा जाहाथे मानसिया जानो हानाय बा बोरमायाबो जानो हाथावना आरो जानाय थाव ओरैबायदियाव हो जाहाथे बारा जानाङा क्रिमबोल' बाहागो जायो बिदि आरो बेखौ मर्निं हो इभिनिं हो अब्लानो हामगोन इन्जेक्सन होलायनाङा आरो इन्जेक्सन होनायनि सिगाङाव जुदि नोंथाङा होमारनोब्ला थार्म'मिटार चेक खालाम नोंथाङा दै नोंथाङा थार्म'मिटार चेक खालाम आं थार्म'मिटार नोंथांमोननो मोनसे खोन्थागोन हा
बे जाबाय डिजिटेल थार्मोमीटर। बिब्दि थार्मोमीटरा नोंथांनि फार्माव थानांगोन। जायखिजाया बोरमाखौ इन्जेक्शन होनायनि सिगाङाव नोंथाङा थार्मोमीटर चेक खालामगोन। बियो लोमजादोंना लोमजायाखै। लोमजादोंब्लासो नोङो इन्जेक्शन हो। जुदि लोमजायाखैब्ला नोंथाङा नैबायदि ट्रिटमेन्टजोंनो लकेल तरिकाजोंनो एफएमडि बेरामखौ फाहामथाय होनो हागोन। आच्छा, दायो बिदि खालामनानै नोंथाङा फाहामबाय। माने नोंथाङा एफएमडि बेरामनि समस्यानि समाधानखौ होनो हाबाय, फाहामथाय होनो हाबाय। दायो आं बुंगोन, बियो गेदेर खोथा नङा। बेरामखौ फाहामनो हानाया गेदेर खोथा नङा। जाहाथे बेरामानो जाखानाङाथों, बेसो देरसिन खोथा। बेरामानो जाखानाङा देरसिन खोथा। दायो बे जाखानाङाब्ला नोंथाङा मा खालामगोन? बेरामानो जाखानाङाब्ला नोंथाङा मा खालामगोन? बे समस्यानि समाधानानो जाबाय एफएमडि भेक्सिन। बेरामनि मुंखौबो बुङो एफएमडि, फुट एन्ड माउथ डिसीज, आरो बे बेरामनि पार्मानेन्ट सलुसनाबो जाहैबाय एफएमडि भेक्सिन। फै आं नोंथांमोननो खोन्थानो एफएमडि भेक्सिनखौ बोरै होनांगौ। जेखि जाया सरकारिनि साप्लाइ, प्राइभेट बबेबा मोनसे फार्मासिनि, नोंथाङा अराय सम मिथिनांगोन जे सासे मोजां आबादारि जानो भेक्सिना मोनसे लाइफ भाइरास। बे मोनसे लाइफ भाइरास। जाय भाइरासखौ मोनसे कल्ड मेनटेन खालामना दोननो गोनां जायो। 2 निफ्राय 8 डिग्री टेम्पारेचार, 2 निफ्राय 8 डिग्री टेम्पारेचाराव दोननो गोनां जायो। दायो खोथाया जाहैबाय, नोंथांनि ओनसोलनि गभर्नमेन्ट भेटेनारियाव 100% कल्ड मेनटेन जायोना जाया? नोंथांनि भेटेनारियाव 100% कल्ड मेनटेन जायोना जाया? नङा होमबा ना? 100% कल्ड मेनटेन जायालाबासिनो बा जादों होनना मिथियालाबासिनो नोंथाङा बे भेक्सिनखौ लाबोनानै बोरमानो होफैगोन, बिदि जानो हाया। ध्यान हो, कल्ड मेनटेन जादोंना जायाखै। जुदि जादोंबा जोबोद मोजां, आरो जानांगोन। नङाब्ला बे भेक्सिना नोंथांनि फार्माव जेबो खामानि खाथिनाय नङा। दायो साननानै लाबाय, मोजां भेक्सिनखौनो नोंथाङा मोनसनबाय, मोजां भेक्सिनखौनो नोंथाङा मोनसनबाय। दायो बेखौ लाबोनानै नोंथाङा बबे समाव इन्जेक्शन होनो? ध्यान, आं एसे ग्रोब ग्रोब बुंदों दे। अराय सम नोंथाङा फुंबिलिनि समाव भेक्सिनखौ हो, फुंबिलिनि समाव। आरो भेक्सिन होनायनि सिगाङाव सप्तासेनि सिगां नोंथाङा, सप्ता मोनसेनि सिगां नोंथाङा डिवार्मिं खालामग्रोनानै ला। जेब्ला नोंथाङा भेक्सिन होगोन, मोसौ, बोरमा, अमा, नोंथाङा देहानि जि बाहागोआव होगोन, गासै 20टा बोरमा साननानै ला, 20टा बोरमा दं, 20टा बोरमाखौबो दाबसे मोनसे थि जायगायावनो। आरो एफएमडि भेक्सिनखौ इन्टारमास्कुलार होनाय जायो, डाइरेक्ट मोदोमावहाय।
आरो प्रेगनेन्सि सेफ नंगौ नङा बेखौ नोंथाङा जाय समावहाय जाय जायगानिफ्राय लाबोदों बेवहाय सोंनानै ला। बांसिन भेक्सिनानो प्रेगनेन्सि सेफ नङा गोदोनि समनिया। बर्तमान गोदान कम्पानिफ्रा मोजां मोजां ब्रेन्ड माने लन्च खालामदों माने प्रेगनेन्सि सेफ। बे प्रेगनेन्सि सेफ भेक्सिनफोरखौ लाबोनानै नोंथाङा थुनो नाजा जाहाथे नोंथांनाव थानाय बोरमाफ्रा एबर्शन जाया। बेनिफ्राय आंनि सासे पार्टनार सासे मोजां आबादारि सादा सिदा मोनसे एसे गोरोन्थि जादों बिथाङा एसे नङा गेदेर एसे गोनो गोथो जानानै गावनि गासै बोरमाखौ बियो एफएमडि भेक्सिन होदों। बिथाङा मिथिनो नाजायाखै जे प्रेगनेन्सि सेफ नङाबा गावनि बोरमाया मा खहा जागोन। मोनसे जसजों बिथाङा होबाय आरो नेक्स्ट साननै सानथामनि उनाव गासै 15थासो बोरमाया एबर्शन जादों, फिसा गारगारदों, मुरु गारदों। थ' जाहाथे बिदि जानो नाङा। आच्छा, दा नोंथाङा प्रेगनेन्सि सेफ नंगौ आरो नङा बेखौ सोंनानै लाबाय, दायो नोंथाङा इन्जेक्सन होसिगोन। नोंथाङा बेखौबो सांग्रां जा जे बोरमाया लोमजानाय नंगौना नङा। बोरमाया नर्मेल जानांगोन लोगोफोर। 100% बोरमाया नर्मेल जानांगोन। बोरमाया लोमजानाय थानो मोननाय नङा। बोरमाया डायरिया जानाय थानो मोननाय नङा। बोरमाया माने जायखि जाया देहायाव बेमार जानो नाङा। बिब्दि बोरमाखौसो नोंथाङा एफएमडि भेक्सिनखौ हो। आं नोंथांनो मोनसे स्क्रिन शेयार खालामदों। एक्चुअली बे चेनेलावनो नोंथाङा किसुमान जायगायाव जेब्ला थांगोन अब्लानो मोजां मिथिगोन बबेयावहाय इन्जेक्सन होनाय जायो। साबकाटखौ बोरै होनाय जायो, इन्टारमासफ्रा बोरै होनाय जायो बेखौ दिन्थिनाय जादों। दा नैबे जाबाय इन्टारमास गोदोनानि बाहागो, मोनसे थाफि बाहागो। दा बे नोंथांनि सायाव खालि नोंथाङा बेखौबोल' ध्यान हो जे जाहाथे भेक्सिना कल मेन्टेन जायो आरो बेमार बोरमाखौ थुनाङा। दा बेमारि बोरमाखौ थुयोब्ला नै बेखौबो नायना ला, बेमारि बोरमाखौ थुयोब्ला बियो भेक्सिना बोरमाखौ रैखा खालामगोन, बे जानो हाया। नोंथांनि बोरमाया बारासो बेरामि जागोन, बुजिबाय? नोंथांनि जन्थुआ बारासो बेराम जागोन। थिगानो बिदिब्ला बुजिदों? बुजियाखैबा कमेन्टआव होदो आरो मोजां खोनायाखैब्ला बुंहर। आच्छा, दायो जोङो भेक्सिनखौ होबाय। किसुमान भेक्सिन जेरै गभर्नमेन्टनि साप्लाइ मोनसे जानायथाव बायदि मोनसे दाद गुफुर, बियो प्रेगनेन्सि सेफ नङा। आरो जेब्ला बेखौ नोंहा इन्जेक्ट खालामगोन अब्लाना किसुमान दिन लोमजानोबो हागौ, किसुमान दिन बोरमाया लेंग्रा अबस्थायावबो थानो हागौ। गोबां सानायनि दारा बुस्थुआ दाद आथा बायदि, ओंखायनो देहाया गोबां सायो। स' नोंथाङा
जाहाथे फुङाव भेक्सिन होयोबा फुङाव भेक्सिन होयोब्ला बेलासि समावहाय किसुमान बोरमाखौ ट्रिटमेन्ट होनो मोनसे राहा नाथाय नोंथाङा थुफा माफा बोरमाया गाबफ्रावगोन बेखौ जे ट्रिटमेन्ट होग्रोनांगौ फाहामनाय सानाय बिदि नोंथाङा सानसे समखौ ने बा खमसे खम 8टा बाजियाव भेक्सिन होदोंबा नोंथाङा 2टासिमहालागै बेलासि समावहाय एसे एनै आदार जाबानो नेक्स्ट दिना बियो मोजां जागोन जुदि नेक्स्ट दिन अबस्थायावनो थायो अब्ला नोंथाङा ट्रिटमेन्ट आदसा दायो ध्यान होफाफिनदो आं बुजिगौ आं ससियेल मिडियायावहाय बारा फैबांनाय जाथारा ओंखायनो आंहा फल'वारफोरा बारिया बेनिफ्राय मा जायो भिउफोरा खम फैयो आं मानोना समायना एडिट खालामना होनाय जाया सम गैया आंनिया थोंजों टु दा पइन्ट जायहा गोसो गुदुं बियो आंनि चेनेलाव नायोबा बियो एसेबो खहा जाया मुलाम्फा जाया आदसा दायो FMD भेक्सिनखौ जोङो बोसोराव खननै होयो FMD भेक्सिनखौ बोसोराव खननै होयो FMD भेक्सिनखौ बोसोराव खननै होयो दैज्लां बोथोर फैनायनि सिगां अर्थात दैज्लां बोथोर फैनायनि सिगांब्ला फेब्रुवारि आरो मार्च समावहाय नोंथाङा भेक्सिन होनो हायो आरो मेसें बोथोर फैनायनि सिगां नोंथाङा भेक्सिनखौ होनो हायो मेसें बोथोर फैनायनि खोथा जुदि जेब्ला जों सावरायगोन अब्लाना बेखौनो साननानै ला मा समावहाय गोजांनाया हाबो अक्ट'बर नभेम्बर मासाव नोंथाङा भेक्सिनखौ होनानै ला बाट बेखौ बावगारनो नाङा जायखिजाया भेक्सिन होनो थांनायाव नोंथाङा बै भेक्सिन होनायनि किसुमान दिननि सिगाङावनो खमैबो 15 दिन गेप्स थानांगौ अर्थात नोंथाङा सिगाङाव PPR भेक्सिन होनानै लाबाय आरो PPR भेक्सिन होखांनानै 15 दिन गेप्स दोननासो गुबुन मोनसे भेक्सिनखौ होनांगौ अर्थात FMD भेक्सिन दायो जोङो FMDनि भेक्सिननि सोमोन्दै FMD बेरामनि सोमोन्दै एसे सावरायबाय किसुमान मोनफा मोननै थालाङो नोंथांमोना कमेन्ट हो जाहाथे आङो नोंथांनि सोंनायखौ मोजाङै फिननाय होनो हायो फिन FMD भेक्सिन होखांनायनि 15 दिन उनाव नोंथाङा गुबुन मोनसे भेक्सिनखौ एप्लाइ खालामनो हायो आं बेवहाय नोंथांमोनजों सावरायगोन इन्टारटक्सिमिया भेक्सिननि सायाव आं नोंथांमोनजों सावरायगोन आरो गोबां आयदा दङ आं बिदिनो बुंलांबाय थासिगोन बेफोर एनब्रिडिंनि खोथा दङ बेखौ नोंथाङा मिथिनांगोन सासे मोजां आबादारि जानो प्रेगनेन्सि मेनेजमेन्टनि सायाव दङ नोंथाङा मिथिनांगोन सासे मोजां आबादारि जानो बिदिनो गोबां दं लोगोफोर दायो नोंथांमोना आंखौ माबाफोर सोंनांगौ दङब्ला सोंनो हासिगोन आङो जवाब होगोन जायखिजाया आयदानि सायाव स्क्रिन शेयारखौ आं अफ खालामथ'नोसै
मानसिया लाइफआव फैबाय मोनसे सुंद' जारिमिन जाना थाथों होननानैसो आङो ससियेल मिडियाआव फैबाय थायो। दान्दिसे सम आं नेनो सोरबाफोर कुइसन सोंबा सोंनो हागोन हा बोरमानि सायाव। आं ग्रोब ग्रोब बुंदों लोगोफोर माने गोबां मानसिफ्रा बुङो आंखौ एसे स्पिड माने बुङो होननानै ओंखायनो आं एसे ग्रोब ग्रोब बुंदों। आरो बे उनथिं जिथु बुस्थुखौ नुदों नोंथांमोना बेयो जाबाय माने फार्मासि भेटेनारिनि माखासे जिब जुन्थुजों सोमोन्दो गोनां मुलिफोर नोंथांमोना जुदि उनावहाय नांगौ जायोब्ला आं बिहरनो हागोन। नोंथांनि न'सिम आं हम डिलिभारि खालामनो हागोन सिन्था खालाम। जाथ'बाय बिदिबानो नोंथाङा नेक्स्ट टपिकखौ मा आयदायाव मिथिनो लुबैदों आंखौ बुंनो हागोन। डायरियानि सोमोन्दै डायरियानि सोमोन्दै आदसा मिजिंसा सरगियारि नोंथाङा लाइनाव दंना गैला एसे सोंलाय बुंलाय देलाय। आं एसे लेट नायबाय नामा एसामिसखौ। आदसा डायरियानि सोमोन्दै एक्सुलि बन्धु साननानै ला मासे बोरमा बियो खिनाय जाबाय थादों साननै सानथामनिफ्राय आरो बेखौ नोंथाङा बबेबा मोनसे मुलि होबाय बबेबा मोनसे इन्जेकसन होबाय जोङो बेखौ टेब्लेट होनायनि दारा इन्जेकसन होनायनि दारा बियो हामबाय। फन मोनसे फैदों अ खालामथ'वाखै कागज रेज खालामनाय आदसा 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 माबा बै इउटुबाव एसे लाइभ फैदों आङो बेरामनि सोमोन्दै दे बेरायबाय था मोजां नांदो सिनायनाय मानसि आदसा माने साननै सानथाम बेमार जाबाय थादों आरो बे बेमार जानायाव नोंथाङा पेल'नि मुलि खिनायनि टेब्लेट बा इन्जेकसन होबाय आरो हामबायबो आंखौ हामनायनि सानथामसोनि उनाव बा सप्तासेसोनि उनाव बा सप्तानैसोनि उनाव आंखौ खिनाय जाफाफिनो खिनाया जायो मुलि होयो हामो आरो खैथामान सप्तानि उनाव खिनाया जाफाफिनो बिदि जाबाय थायो। बिदि जाबाय थानायनि गुबै रिजोनानो जाबाय पेलौ नोंथाङा प्रपारै आरो सिस्टेमेटिकहै बोरमानो सम बायदि पेलौ होनांगोन अब्लानिया बै गले गले खिनाय जाबाय थानाय बोरमाफोरनि प्रब्लेमा हामगोन।